हेल' लोगोफोर, फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय। दिनै 15 आगस्ट डे, इन्डिपेन्डेन्स डे, भारत उदांस्रि सान। जों दिनै बेयावहाय एसे गुबुन जायगायाव जोङो दावबायनो आखायाव लादों। स' जोङो बेहाय आंनि लोगो नैबेजों आरो आंजों जोङो थांगोन। बहाय थांगोन आङो दानो खोन्थाया, जेला नोंथांमोना नायफानो गोसो नायबानो जाबाय, होमबानो जोङो बहा थांगोन बेखौ नोंथांमोनाबो नुगोन। बिदिब्ला जोङो आवगायदोनि। आधा रास्ता मोनफैबाय जोङो, एसे पेट्रलफोर सोनानै लाग्रोनि, पेट्रल इरि सोनायसैनि। पेट्रल सोखांनायनि उनावहाय जोङो बहा थानांगौ थांनोसै। जोङो जायखिजाया सोबाय, पेट्रल सोबाय नै। गाइस, माने जोङो आधा रास्ता दंफैसै। माने ओरैबायदि अखा हानानै होबायना, सिजोब्बाय नै। अखा हानानै जोङो बैहाय थाथ'दोंमोन मानिमोननि न'आवहाय, ओमफ्राय दायो आरो जोङो रौना होफिनबाय आरोना, दा होफिनगासिनो दङ सरलपारा पिकनिक स्पट। मानसिया होंगो दोंगो, थाम्फैफोर बायदि मानसि थांगासिनो दङ। नायनि जोंबो थांनि। एसे लामाया गाज्रि आरो बुहुद अखा हानायनि खार'नाव जोङो लेट जाबाय। आरो ओरैबायदि माने अखा हानानै लामाया ओरैबायदि गाज्रि जादोंना, माने हाखर हालाखौनो नुलायसै जादों आरो। थारमाने ओरैबायदि गाज्रि जादों लामाया। मोजांब्ला एसे थाब सहैगौमोन। जायखिजाया माने जोङो आरो बारा गोजान गैला, ससेल', मोनसे 1.5 2 किल'मिटार जादों ना दुइ। सरलपारा बाजार मोनफैबाय। दा सरलपारा बाजाराव एसे माबा माबि दैफोर नागिरदों, एसे दसे थानानै थाफिनसिगोन। बेहाय माखासे जाग्राफोर बुस्थु लालाबायनो आरोना, जाग्रा बुस्थु लाखायनि उनावनो जोङो जायगायाव जोङो थांसिगोन। जों दसे दोननायसै गारिखौ, बारा गोजान दोनहैयालै, एसे खाथियाव दोननांगौ नामा? एसे खाथियाव दोननायसै, खाथियाव दोननायसै। माबा जेबो दंमोनलै। दालाङाबो एसे मोजां, आयला माबा सरलपाराजोंसो दालाङा एसे। गारिखौ आंलाय गारिखौ दोननायसै जोंबायमोन। मोजां मोजां दोननायसै। हेल' गाइस, दिनै आङो सफैबाय सरलपारा पिकनिक स्पट। तामाम मानसि बा, होंगो दोंगो मानसि, ओरैबायदि नाय बा। भारत स्वाधीन 15 आगस्टनि इन्जय। गोबां गुबुन गुबुन जायगानि सेंग्रा सिख्लाफोर ओरैबायदि थामाम खालामफैदों बा। जानाय लोंनाय रंजानाय इन्जय। जाय आरो सोरबा दुगैदों, सोरबा लोंदों आरो सोरबा मोसादों आरो जरा जरा। नाय मा स्टाइलनि गारि सालायनाय, नायनाय मा स्टाइलनि मानसिफोर, नायनाय होंगो दोंगो थाम्फैफोर बायदि मानसि थांलाय फैलाय सरलपारा पिकनिक स्पट। स' बिदिब्ला आं दिनै गासैयावबो थाबायनानै देखायजोबगासिनो दङ लासै लासै। आङो दा थांनि सा फारसे, मा जादों, मा फानदों, बहा मा मोनदों, गासैखौबो मोजां गाज्रि नोंसोरनो खोन्थाजोबो आङो दिनै फैदों। स' आं दिनैहाय सरलपारा पिकनिक स्पटनि गासै जायगाफोरखौ आरो गासैखौबो आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन। गोबां मानसिफोरा दुगैनाय मानाय इन्जय खालामनायखौ नुनानै तामाम इन्टारेस्ट मोनदों, बे जोबोद मोजां मोनदों। दिनैहाय सोरबाया जादों, लोंदों, इन्जय खालामदों, मोसादों, उन्दुदों, बायदि बायदि रोखोमनि इन्जय आरोखि। माने जोबोद इन्टारेस्ट जादों। बिराद गुसु, वाव! दे बिराद मोजां, बिराद क्लिन आरो बिराद गुसु आरो ना। दायो दालां गैया दायो आङो बारगासिनो दङ। दायो गाथोनाव फैबाय, दुगैनोसै। बाहाय एसे गरम जाबाय, एसे दुगैनोसै। शायद कभी न कह सकूं मैं। सोमखोर मिथिंगाजों आबुं जाबाय, गोजों दै बोहैलाङो, होंगो दोंगो मानसि, होंगो दोंगो सिख्ला। मेगनासो आन्दायनांगोना गोसोआसो बोरखे। So beautiful, yes, beautiful. Saregama. मा स्टाइलनि नायनाय, मा स्टाइलनि नुनाय। सोरहाबा सोरहाबा मबाइल फट' सेल्फि लानायाव बेस्थ', सोरहाबा सोरहाबा दुगैनायाव बेस्थ', सोरहाबा सोरबा गावनि गार्लफ्रेन्डजों बेरायनायाव बेस्थ', सोरबा सोरबा लोंनायाव बेस्थ', सोरबा सोरबा उन्दुनायाव बेस्थ', बायदि बायदि। सान्दुं अयथासार सान्दुं दुंबाय आरो ओंखामबो एसे उखैबाय। दा एसे ओंखाम जानोसै, ओंखाम जानायनि उनावहाय तामाम बेरायनोसै खना खनला, गासैखौबो आं नोंसोरनो खोन्थानोसै। लोगोफोर, दिनै समबार, जोंहा ना बेदर जेबो मोनजाया, बेखायनो जोङो मिरामिस जायो। आरो बेजों लोगोसे जोङो ओंख्रि गैयिखाय थाइबाखि साना गोरानजोंनो जोङो ओंखामखौ जासाबनोसै। जेबो गैया, ओरैनो जानोसै आरो दै लोंनायसै, बास बेनोसै। आरो जोङो जेबो ना बेदर दिनै समबाराव मोनजायाखा। जेरावबो। दुगैदो सार, दुगैदो, दुगैदो। बोरैथो बोरैथो हरलाबायखो? ए दिसो, खुलुमबाय लोगोफोर, बर'नि चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोबाय। दिनैहाय 15 आगस्ट, इन्डिपेन्डेन्स डे। बयनिसिमबो जों सानैनि गोसो गोथारै नोंथांमोननिबो जासिहरबाय। जासिबाय। इन्डिपेन्डेन्स डेनि नामावहाय। औ, जाय जाय साबस्क्राइब खालामाखै, बर'नि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। जों दंफैयो नै दा बाव सरलपारायावहाय। ओमफ्राय नैबे ब्रखौबो लोगो मोनबाय, बिराद मानसिफोर दंफैलायो। बिराद गोजोननाय मोनदों जोंबो बेबायदि मानसि नुनानैहाय ना माबोरै? ओइ, नंगौ नंगौ। फुरा इन्जय। आंबो जोबोद हेपि बिथांखौ लोगो मोननानै, दा बर' राइडार बिथांखौ लोगो आरो मोनबाय। आंना चेनेलनि नामा दा बर' राइडार। दा बर' राइडार। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै, अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेनोसै। आरो बेल आइकनखौ थुना लादो। गोसो जायोब्ला। गोसो जायोब्ला। तामाम मानसि। मा सोर सोर नोंसोरलाय? है, जोंलाय माथो आंलाय गोसो जानानै मै थांनो गोसो। एलन एलन। औ, एलन एलन। लाफानांगौब्रा। गैया, एलन एलन। हारसिं हारसिं बेरायो बेलाय। माने बिराद थामाम, माने ओरैबायदि ओरैबायदि नायबाय मानसिफोरा जरा जरा, आयौ दुगैनाय थानाय गाननाय। जों दसे दुगैनोसै। दुगैनोसै। मालायफोरखौ नुनानै खर'आ हें जानानै हाइ प्रेसार। हनै मालाय जरा जरा एदावलायदों, हनै मालाय गोदोना गोबालायदों, मालाय बिखायाव एब्रेलायदों। मालाय। ओरैनो दुगैयाला दादु जादोंमोन नोंसिनि र'। माखासे लोगोफ्रा दुगैगासिनो दङ। बिराद गरम, ओरैबायदि दैया गुसु, दुगैनो ओरैबायदि मोजां। नाथाय आं दुगैयाखिसै, मानो दैया एसे गुबुंले फैदों आरो बेजों लोगोसे दैया एसे जानाय माखासे लेथ्राफोरखौहाय दैयाव गारनाय नुदों, ओंखायनो आं दुगैयाखिसै। ओरैबायदि गरम, दुगैनो ओरैबायदि इन्टारेस्ट, ओरैबायदि मोजां आरोखि। माने बियो ओरै साहा नाहरदो, बेलेग हादर भुटान, भुटाननिफ्राय गबोनाय मोनसे दै, ओरैबायदि गुसु आरो माने दुगैयोब्ला ओरैबायदि बरफ जानाय बायदि थान्दा मोनलायो, ओरैबायदि मोजां माने। हेल' लोगोफोर, दायो जोङो थांनोसै, थांनायनि सम जाबाय, जोङो दसे थानानै थांनोसै। गोबां मानसिफ्रा गोबां इन्जय खालामबाय। अमा बेदर सावदों, अमा बेदर हांदों, अमा बेदर ना बरिया। आङो बाबाय, आङो थांनोसै, दसे थानानै थांनोसै। बेनोसै दिनैनि 15 आगस्ट भारत उदांस्रि सान, इन्डिपेन्डेन्स डेआवहाय गोबां मानसिया गोबां इन्जय खालामबाय। गोबां मानसिया गोबां सोरबाया गार्लफ्रेन्डजों, सोरबा बयफ्रेन्डजों, सोरबा सेंग्राफ्रा बाइक साखावनायजों, सोरबा सिख्लाफ्रा लिपस्टिकखौ जाफुननानै बायदि बायदि ड्रेसनि गाननायजों, जायखि जाया मानो सोरबाया मोसानायजों खालामबाय आरो इन्जय खालामबाय। जाय हागौ एरै खालामबाय। बाट दा जोंहाथ' आरो गैला आरोना, दा जोंहा इन्जय खालामनाबो गैला। ससियेल मिडियाआव नुदों आइ लाभ सरलपारा भाइरेल जानायखौ। दिनै आं नोंथांमोननो बे आइ लाभ सरलपाराखौ देखायनो आं फैगासिनो दङ। लामाया ओरैबायदि हाब्रु जाजोब्बाय, माने गिलेद। दा आङो देखायगासिनो दङ, बेयाव ओरैबायदि फट' लागासिनो दङ। हा गाइस, जोङो थांबाय सरलपारानिफ्राय। बाय बाय सरलपारा। जोङो थांबाय। मानसिया दाख्लैबो गोबाङै दंगासिनो दङ। मा होनबावनो आरो, जायफ्रा लोंदों जादों मोसादों बिसोरनि थाखाय इन्जय जाबाय, आरो जायफ्रा जानो लोंनो मोसानो रोङा बिसोरनि थाखाय जिर' जाबाय। बेनो आरो, इन्जयबो दं जिर'बो दं। जायफ्रा हारसिङै एलन फैदों बिसोरनि थाखाय जिर', आरो जायफ्रा लोंदों जादों मोसादों गार्लफ्रेन्ड लाना फैदों बिसोरनि थाखाय इन्जय। दा जायखि जाया आङो ब्लग खालामनो फैदोंमोन आरो नायनो फैदोंमोन माबायदि मानसि फैदों आरो माबायदि बेखौ नायनो थाखाय फैदोंमोन। दा नुबाय बहुद होंगो दोंगो मानसि नुबाय, आरो बहुद गारि कार जायगा मोनलायो, गोबां सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' थखन थुनाय थखन थुयै, गासै मानबायनाय मानबायो, गोरलै गिदिर, जोनोम जागोदान जोनोम जायै, जोनोम जायैफ्रा खिन्थु फैनाय मानसिफोर नुनानै। जोबोद गोसोआव दुखु मोनो दै। गासै फैनाय मानसिफ्रा गासैबो लोंजोबनाय माजोबनाय जों नुजोब्बाय। जायखिजाया मानो गाइस, थांबाय जोङो बिदायसै। सरलपाराखौ बिदाय होनानै जोङो थांसिगोन। गेट मोनबाय, जोङो थांबाय, गारि सालायगासिनो दङ। दा बुहुत मानसियानो दाबो ओंखाराखै। बिदिब्ला आङो थांसिगोन लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनिमोन। I लाभ सरलपारा फैनानै आङो नायबाय आरो सोर दुगैदों, माबायदि दुगैदों, माबायदि मानसि दं, माबायदि गैया जानांगौ, नोंसोरबो बे भिडिअनि गेजेरजों नुबाय। एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक मारिदो आरो दासो नोंथाङा आंनि चेनेलफोरबा गोदान मोनदोंब्ला एसे साबस्क्राइब गावसिदो आरो लोगोफोरनोबो दिन्थिनो गोसोब्ला शेयार खालामदो। अब्ला लोगोफोर, जोङो गेट बारबाय, थांनोसै। बेखिनिसै, बाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।